आब'आ मानो दाहालागै फन खालामाखै फोजोंसार गुमैखौ? नङा मानो फन खालामाखै बियो दाबो? मैयाबो खालामगोन होननानै खालामाखै, बाराबा आंनो खालामगोन फोजोंसार गुमैखौ। ओमफ्राय फन खालामनानै खिन्थाहरगोन आङो नोंसा आइया जोंहानि खोजानाखौ खावदोंमोन होननानै। आब'आलाय बेफोरबायदि बिखुनजोजों देनां बोरै सोलिना थागोनलै? दानिनिफ्रायनो बेफोरबायदि। र' दिनै आङो अख्रायबाबो फन खालामनो होथारगोन। नङा मानो खालामाखै बियो? फोजोंसार गुमैजों गारजानो गिदोंखोना बियो, बेनिखायनो फन खालामाखै। मानो गारजानो गिनांगौ बियो? नंगौखौलाय नंगौ आरो बुंना दोननांगौ। अबाव थांखो बियो? र' आं फन खालामनो हैनि र'। आयु दैबो फुदुङाखै माथो आङो, ओंखामानो जानो जाबाय। ओरैनोलाय दै गुसुआनो लोङो र', नाथाय दसेनो गगा मोननो नागिरो ना दा बायसेयाव दै गुसु लोंबाथाय, बेनिखायनो दै गुदुंखौनो फुदुंनोसै आं। ओइ आब'। मायो? नोङो फोजोंसार गुमैखौ मानो फन खालामाखैलै? खालामगोन र', दायो खालामगोन। दाखालिनिफ्रायनो नोङो फन खालामगोन होनना बुंगासिनो, नाथाय फनखौनो खालामाखै। मा नोङो गिदों नामा? गियाखै, माखौ गिलाबायनो आंलाय? होमबालाय मानोथो फनखौनो खालामाखै? खालामगोन र', माबा नोंसा गुमैयाबो बेलेगावसो दङ। आं मिथिया, दिनैनो फन खालाम। माने नोङो खिन्थानो गिदों आरो न' फोजोंसार गुमैजों गारजानो गिदों नोङो, बेनिखायनो खिन्थायाखै। नंगौखौसो बुंनो होदोंलाय आङो। नंगौ बाथ्रा बुंनायाव जेबो गिनाङा, मिथिबायना? जागोन दे बुंगोन। आंलाय मानो गारजानो गिनोखाय? दायो ओंखाम जाखांनायनि उनाव खिन्थु नोङो बुंनांगोन दे, फन खालामनानै नोंसा आइया जोंहानि खोजानाखौ खावदोंमोन होननानै। जागोन दे बुंगोन। बुंमारगोनथ', नोङो थगायाखैथ' दिनै बिद्दा होनना बुंनाय। जागोन दे, नै बिद्दानोबो दायो आं बुंहरगोन दे। अब्लालाय दे होमबा ओंखामफोरा खुरदो, जानोसै। मा ओंख्रि संदो आब'? मैया साम' लाबोनाया, बेखौनो आं सबायजों संदों। आं ओरैनोबाबो जानो लुबैना दंखायोमोन। आयु दे ओंखामफोरा खुरदो माबारै? र' दै गुदुं एसे फुदुंनि र'। दै गुदुं लोंलायालै, गुसुफोरखौनो लोंगोन। आं गुदुंफोरखौ लोंनो सुखुथारा। नाङा र', गगा मोनगोन दै गुसु लोंबाथाय। दा नुवाखै बोथोरफोराबो बेसेबा थान्दा। नंगौ र' नंनायालाय। दे होमबा थाबैनो फुदुंदो, ओंखामफोरा जानोसै। टिल्लुआलाय? थांखौ लिङो, थां जमा जानोसै ओंखामखौ। टिल्लुआथ' फुङावबो ओंखाम जायाखै बियो। थां लिङिनाय। र' होमबालाय। लोगोफोर, आं कार्टुन बानायदोंबाबो सुखुथाराखै। माने जोंफोरनिया न'आनो गैला नालाय, जोंफोरनि न'आव बानायनोसो सुखुयोमोन आङो। दा आरो बिसोरनि बेकग्राउन्डआव सुखुथाराखै आङो। लोगोफोर, आङो दाबो नाजागासिनो, सानफ्रोमबो नाजाबाय थायो। खेबसे नङा 100 बारसो जाखायो सानसेयाव नाजानाया। माने बेकग्राउन्डफोरखौ लाबोनो आरोना, जोंनि न'फोरखौ ओमफ्राय दख'नाफोरखौ गानहोनो थाखाय नाजायो आरोना, ओमफ्राय गैया फैया। एकदम दा लांदां मोनथारदों आरोना। माथो खालामबावनो, मालायफोरा बानायगासिनो, आंनियाल'सो बेफोरबायदि प्रब्लेम जादों। मालायफोरा बायबानो मोनो, आंसो मोना। दे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना। जेनथेन मास मोनसे नेना थाबाव लोगोफोर, जेनथेन मेगन निसिबनानैबाबो थाथार। आरो जुदि मास मोनसेसोनि उनावबो, बायनायनि उनावबो जुदि बेकग्राउन्डफोरखौ आङो लानो हायाबा, माने गेलेरिनिफ्राय जुदि लानो हायाबा, जेबो दख'ना सख'ना गानहोनो हायाबा, आङो मबाइल गंसे गोदान बायनांगोन आरोना लोगोफोर। दाहा लानानैबो बायनांगोन, दाथ' आंनाव फैसायानो गैया लोगोफोर। फैसाखौलाय एसे मोननाया मोनि नङा, थेवब्लाबो खरसा थाङोना लोगोफोर। आरो आंना रिसार्जआबो मास मोनसेयाव 500सो थांखायो लोगोफोर। ओमफ्राय बेनि सायाव आरो कार्टुनखौबो आङो बायनासो बानायो नालाय, सिगांनिफ्रायनो बायनानै बानायो। ओमफ्राय जि जोम दख'ना ब्लाउस बेफोरखौबो आङो हारसिंनो गावनो माने गावनि फैसाजोंनो बायजोबो आरोना। बेनिखायनो बिदिनो फैसाफोरखौ लाखिनो हाया आरोना। नङाबाथ' आं लोगोफोर आरो गंसे मबाइल बायबावगौमोन। दा मास मोनसेसोनि उनाव माबा मोनसे बेबस्था खालामथारनांगोन आरोना लोगोफोर। सोरनिफ्रायबा दाहार लानानैबाबो आङो मबाइल बायथारगोन आरोना लोगोफोर। माने बिसोरनि बेकग्राउन्डआव बानायनो हाया आं लोगोफोर, माने सुखुथाराखै आङो। बेकग्राउन्डफोरानो मोजां नंथारा, आरो एसेबां खम दंथारो। जेनथेन मेगन निसिबनानैबाबो आं बे मास मोनसेखौ थांहोथारनोसै आरोना लोगोफोर। बिसोरनि बेकग्राउन्डआनो बानायबाय थाथ'नोसै आरोना। नोंथांमोना नायालासिनो थानाङा दे, नायबाय था। आंलाय भिडिअखौ इन्ट्रेस्ट खालामनो सानदोंमोन। दे होमबा लोगोफोर, जाबाबो जायाबाबो लाइक मोनसे होथार आरोना। मा? जोंनिथिंजायबो मैया बांग्रिं फैदोंमोन? न'फोरा बायजोब्बाय? होमबालाय आयै नोंसोर दा अबाव दङ देनाय? न'आनो बायजोबदोंबा? नोंसा आमाय लानायावसो दंफैयो जोंफोर गासैबो ज'नो। गैला, जोंहानि न'आ बायलांजोब्बाय। जोंहानिल' नङा, जोंफोर गामिनिफोराबो बायजोबदों। आंलाय न'आवसो थांनो नागिरदोंमोन, बाजेखौ नायनो राग'नायबाबो। थाफि बांग्रिङा, लैखोन सारा बांग्रिङा मानो फैनांगौ? फैदोंबो फैदों, एसेबां गोसा फैनांगौ आरो न' बायलायनाय।
आइ दा नांथ'आ दे दा जोंफोरो नोंसा आमाइलाहासो दङ दाबा न'आ जोंहानिया माला ओंखारो फारसेथिंजाय फैसाबो गैया हा बाजैयालाय ओमफ्राय दङ होनदोंना गासैबो ज' फैजोबदों आदामोनबो आंबो नोंसा आफाबो मानो बांग्रिं फैनांगौ देनाय दै आं न'आव थांनो लुबैसोदोंमोन बाजै गोदानखौ आं नायनो लुबैसोदोंमोन माथो जाबावनो आइ आरो खाफालानो गाज्रि जोंफोरनिया दाबा न'आ माला ओंखारो फैसा होबाव मोनगोन जोङो एसेबां फैसा न' गंसे लुनांगौबा गुदुं फैसा थाङो गाबनाङा आइ माथो खालामबावनो आरो जागोन दे लुगोन ना आं हरगोन ना फैसा नोंलाय एसेबां फैसा होबाव मोननो आइ मोनगोन ना मा बेखौलाय उनाव जागोन दे नोङो बेखौनो सिन्था खालामबाय दङ आरो माबा मोनसे जागोन ना दे आङो एसे खामानि मावनि र' खामानि दङ एसे मोजाङै था दे आइ मोजाङै था जागोन दे आइ इसोर भगबान मानो बेफोरबायदि खालामनांगौ दा न'आ माला ओंखारगोन जोंहाना दा जोंहानि न'खौ माला मोनफिनगोन आंलाय सानदोंमोन बे गामियावल' फैदों होननानै नाथाय गैया बयबो गामियावनो फैजोबदों माथो बांग्रिङा बयनाबो न'आ बायजोबदों राजाबा गोसोमबानि आयं माइ आयं मा आयं नोङो गाबदों नामा गाबा मा जानो देरै आयं आं जोबोद दुखु मोनदोंलै मानो एसेबां गिदिर बांग्रिं फैनांगौ बयनाबो न'फोरा बायजोब्बाय माथो खालामबावनो आरो आयं आंबोथ' न'आवसो थांनो लुबैसोदों भारा न'आव थानोनो गोसो गैया दा न'आबा माला ओंखारगोन आंलाय न'आवसो थांनो नागिरदोंमोन जोंहानि बाजै गोदानखौ राग'नायबाबो नायनो थांगौमोन आङो दा आरो जोंहानाथ' न'आनो गेग्रेबजोबदोंनो थै मेंसोबायलै आयै हा नोंहालाय मानो मेंलायखो लोगोफोरजों ना सारनो थांदोंमोनलै आं दिनै आयै जे सारनो मेंसोबाय आं हा नोंहा बेफोरखौ साननायनि जेबो अयभासानो गैयाबा मानो मेङा जानो देनाय बेनोथ' आंनि खाजाना खावनायखौ रावबो मोनथिमाराखै खोना र' नङाबालाय माथो आंखौ आबाफोरजोंसो रायगौमोनलै नाथाय बे बेगनि खोजानाया बोरै अन्थाइ जाना थाखो बेखौसो थारमाने आङो सानबाबो सानख'नो हायाखै भुत नांनायसो खोनालै बे खोजानाया आबा बिबारि बिहामजोआ मा फन हरथाराखै ना मायो बे साननैसोआ बारा ओरै रायज्लायाखै र' आयै आं आरो लोगोफोरजों बेरायबाय दङना बे साननैसोआ आरो हरावबो बिदिनो उन्दुलांग्रा जादों आं थाब माबा हेलौ मा खालामदों नोङो आङो नै दासो ना सारनानै फैदों र' मेंसो गारदों बिबारि बिहामजोआ फन हरदों खोमा आङो माबा मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोनलै बुं आरो माबा मायो ओइ ब्र' अरगें औ नोंसोरखौनो खबर लानो फैदों र' आङो दे दोनथ'नाय माबा अरगें फैदों र' उनाव रायज्लायगोन दे दे होमबालाय दे जिराय आयं जिराय से बेफोरबायदि भारा न'आवसो थानांगौ जाबाय आरो ना औलै अरगें आयं माथो खालामबावनो आरो दे जिराय मा गसंबाय थाखो जिरायलुफोरा उनाव जाबाय थागोन र' ओमफ्राय मा धै खोनानानै बोरैबा मोनथारदोंलै आङो माथो बुंबावनो आरो ब्र' ओमफ्राय नोंसोरथिंजायलाय बांग्रिं थांदोंना थाङाखैमोन जोंनिथिंजायबो थांदोंमोन थांनायालाय एसे गोसायानो थांदों थेवब्लाबो बेफोरबायदि न' बायाखै आरो बाथ्राखौ बुंनो नागिरनायावसो अरगेंआ फैना होलायबायना आंलाय दिनै बुंथारनो सानदोंमोन दा आरो मोस्रोमा आंखौ रायलायसिगोन आरो दाबो बुङाखै होननानै आरो आंनि जानो लागा बिखुनजोआबो मा एसेबां सिखावमार जोंहानि खोजानाखौ मानो खावनांगौ देनाय आङो बेफोरबायदि सानथाराखैमोनलै ओरैनोबा रायज्लायनायफोरा एसेबां गोदै नाथाय बिनि गोसोआ एथ'ग्रा बेफोरबायदि गाज्रि आं सानथाराखैमोन दाबा अरगेंआ दिनै थाङो ना थाङा फन हरबाबो दा उनाव रायज्लायगोनसो होनना बुंगोन खोना दे फोजोंसार गुमैखौ फन खालायदो खालामदोंमोनलै आं दानि ओमफ्राय अबाव रायज्लायनो सम मोनगोनखाय लोगो फैदों न'आव मा नों आंखौ थगायाखैथ' धै मानो थगायनो नोंखौलाय आंलाय लोगो फैलायखौ आरो अरगेंनो सोरबा मानसिया नुफेराखै आङो साला बे अरगेंआबो दिनैसो फैनो मोनदों होनबा
मालायबा खबर लानो फैदों आरो बांग्रिङाव न' बायाखै होनबा जियानो जा दायोबाबो फन हरथा दे हराबाबोथ' सोलाबगोन ना हरगोन दे दा हराव दाबा आरो लोगोआ माला थाङो ना हरसो थायो लोगोआ हर थाबाथ' बियो आंजों रायज्लायखाला दिनै लोगो फैबाथाय बा लोगोनियाव थांबाथाय बा लोगोफोर थाखाबा बियो आंजों रायज्लायाथ' उनाव रायज्लायगोन दे बिदि बुङो जिखिजाया नोंसा बिखुमजोखौ सिखाव होनानै माबारै खिन्थादै आं खिन्थु जोंखावबाय मोस्रोमा नुनायखायसो मोस्रोमा नुवाबा मा जागौमोन देनाय दे लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे दिनै गोबाव खालामबाय थानोबो जेबोआनो गैया नङा होमबा लोगोफोर आङो बे साननैसोआ गुसुं होबाय थासिगोन जेन 10-11 बेफोरबायदिल' होबाय थागोन दे लोगोफोर लागिबा आङो उनाव गोलाव बानायबाय थागोन लोगोफोर जेब्ला आङो जोंफोरनि न'खौ लानो हागोन दख'ना गानहोनो हागोन ओंखाम ओंख्रि संनो हागोन ओंखाम जानो हागोन अब्ला दे होमबा लोगोफोर थेंक इउ